फोरबो फालिनाय आरो दानि नैबे फोरबो फालिनायनि फारागथिया बेनो जे गोदोनिया लोङै जायै फालिलाङोमोन, बारा बेफोरखौ बोर बिलायनायनि माबायाव थायामोन। खिन्थु नैबे दानि मदार्न जुगाव नुना मोनबाय गासिबो आप टु डेटआव गोजौसिनाव फैनायखौ आं नुना मोनगासिनो दं, जाफुंनायखौबो मोनगासिनो दं आरो मोनदांथियाबो जागासिनो दं आरो बेजोंनो बोर बिनानै साख्रि बाख्रि आरो फरायनायफ्राबो आग बारायनायखौ आं मोनदांनानै मोनदों दिनैसिम। फोरबो फालिनाय आरो दानि नैबे फोरबो फालिनायनि फारागथिया बेनो जे गोदोनिया लोङै जायै फालिलाङोमोन, बारा बेफोरखौ बोर बिलायनायनि माबायाव थायामोन। खिन्थु नैबे दानि मदार्न जुगाव नुना मोनबाय गासिबो आप टु डेटआव गोजौसिनाव फैनायखौ आं नुना मोनगासिनो दं, जाफुंनायखौबो मोनगासिनो दं आरो मोनदांथियाबो जागासिनो दं आरो बेजोंनो बोर बिनानै साख्रि बाख्रि आरो फरायनायफ्राबो आग बारायनायखौ आं मोनदांनानै मोनदों दिनैसिम। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तिथागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव Basic computer education, English speaking environment आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 6000853288600048962 1 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।